जों ताबक मुम्बाइनि त्रिपुराबो फाइ दंगो के जों जे इपास जोंनि बुमंलिस थाली आंगे इपास मा yang tomago sar mebar kumar जों हेल्प थागे इपास रो हां बनि बांगे sar mebar kumar no belai के हामबाय ते जेवर जों तक भिडिअ रे को फाइ तमानि ट्रेन चले जाक सिं तंखा ट्रेन चले जाक तंखा के सिनि बॉयज कहाँ के गायफा नमागे खरां कहाँ के गाली आफा नमागे आनि बागे sar mebar kumar no belai के हिंदी सिनि त्रिपुरानि बरो अलरेडी तिनि मुंबईनि निजेनि राज्योआव मा फायनाय हने बसु खुसि जतन बिसा अनुगयानि जतन खुसि तिनि बेलाय खुसि आसनि सामाया सिनि बरो सराय खनाय बेलायनो जों कष्ट खालाय खनायनि सिनि माइ मुइसे खालाय तिनि आसके खुसि निबां खालायखा